अदालगुरि जिल्लानि बैरबखुन्द बियाबाव जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। जों बयबो मिथिगौदि गेलेनाया मानसिनि देहाखौ गोख्रों गोग्गो खालामनायजों लोगोसे गावनि थांना थानायनि राहाखौबो दानानै लानो हायो। दिनै बे थांखियैनो प्रमद बर' खुंनाय सरकारा बिटिआरनि गुबुन गुबुन बियाबफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो बैरबखुन्द बियाबावबो बैरबखुन्द लाइमोन गांखंनि बानजायनायाव थांनाय 6 सेप्तेम्बर खालारनिफ्राय बियाबनि सिङाव थानाय बनगुरुम अरगें गेलेग्रा फोथाराव इन्टार प्राइमारि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवदों। बे सेथि बादायलायनाय सनितपुर प्राइमारिया बोरला प्राइमारिखौ 3 गलनि फारागथियाव फेजेननो हायो। लोगोसे मख'नो गोनांदि मैया जानानै थांनाय जोलुर बादायलायनायखौ जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारी बिथाङा बेखेवनानै होयो। लोगोसे बाहागो लायो मिरु इउपिपिएलनि दैदेनगिरि ब्रह्मन बाग्लारी, अदालगुरि जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि सन्जीब दैमारी, नेहाथारि कुमार बर' आरो बैरबकुन्द ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि मनज दैमारी बिथांमोना। बारु सिगाङावनो नोंथांमोन निउस चेनेलखौ आं भैरबकुन्द ब्लकनि आफादगिरि जानानै थोजासे हामबाय होनदों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जों भैरबकुन्द ब्लक हिसाबै जोङो भैरबकुन्द समस्ति जानानै जोङो मोनसे इन्टार भिसिडिसि तथा इन्टार प्राइमारि फुटबल जों मेट्च दिनैनिफ्राय जों जागायजेनबाय। मोनसे पिस एकर्ड फुटबल टुर्नामेन्ट हिसाबै जों मुं होनाय जादों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय दिनै जागायजेननाय मेचआवहाय जों बरला भिसिडिसि एबा प्राइमारि आरो सान्तिपुर भिसिडिसि एबा सान्तिपुर प्राइमारि जानानै बेबायसा खेल बादायलायनाय जागासिनो दङ। जोंनि थांखिया बेनो जे जोंनि गेजेराव मोनसे बेबायसा खौसेथि आरो गोरोबलायनाय जेब्लाबो जोंनि गेजेराव जों लाखिनो जों जादों। जोंनि इउपिपिएल पार्टी हिसाबै जों जेब्लाबो खौसेथि जों गसंथानायनि मोनसे जों बिदि राहा हिसाबै जों बेखौ मोनसे फुटबल मेट्चखौ जों बादायलायनायखौ जोङो खुंनाय जादों। बेनिखाय दिनैयो सान्तिपुर प्राइमारि आरो बरला भिसिडिसिनि गेजेराव बे बादायलायनाया बनगुरुं बे खेल गेलेग्रा फोथाराव दिनै जागायजेनबाय। नोंथाङा बे फैबाय थानाय लाइमोनफोरनि सायाव मा बुंनो सानो बा गेलेनायनि सायाव बिथिंखौ लानानै माबायदि बिहोमा होनो सानदों बा माबायदि बोसोन हरनो सानदों? खेलानि गेजेरजों फैबाय थानाय लाइमोनफोरनिसिम आं आफादगिरि जानानै मोनसे बिदि मेसेजखौ आं होनो सानदों। जिहेथु गेलेनायनि गेजेरजोंबो जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा मोनसे केरियारखौ जों बानायनो हायो। जों फरायनायजों लोगोसे जोंनि जिउआवहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआवहाय मोनसे गेलेनाय जन्थु हुदा बेयो मोनसे अंगार हायै मोनसे बाहागो हिसाबै लानायखौ आं जोबोद मोजां मोनो। बेनिखाय आं मेसेज मोनसे होनो नागिरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा गेलेनायाव जोबोरै गोसो होनांगौ। मानोना दिनै गेलेनानैबो जोङो गावनि मोनसे केरियार बानायनानै जोंनि भबिसतखौ एबा जोंनि न'खरफोरखौ जोङो बेबायदि जों सालायनो हायो एबा न'खरफोरखौ जोङो दैदेननो हायो। बेनिखायनो जोंनि उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायाव जोबोद गोसो होनाया मोजां आरो बिखौ लानानै जोंनि गभर्नमेन्ट हिसाबै एबा बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै गोबां बेबायदि आसुनिफोरबो लानाय जादों। जायफ्रा जों बेबायदि भिसिडिसि लेभेलनिफ्राय मोजां प्लेयारफोर जा सोमजिगोन बिसोरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेनो मोनगोन आरो डिस्ट्रिक्टनि उनाव स्टेट लेभेलाव बिथांमोनखौ सायख'नाय जागोन आरो स्टेटनि उनाव बिथांमोना लासैयै नेसनेल लेभेलाव बेबायदि गेलेनायनि खाबुखौ बिथांमोना मोनगोन। बेनिखायनो दानि जौगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा गेलेनाय आयदायाव गोसो होनायखौ आं जोबोद आफादगिरि जानानै आं जोबोद लुबैयो आरो गेलेनाय हुदाखौ मोनसे फरायनायनि मोनसे बाहागो हिसाबै लानायखौ आं लाखिजानो आं गोसो हांख्रायो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ।
আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেলফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।